Sayın, Ayong. Ayong. Oi Ayong. नै आनैसोआ बेनो नामा रैसुमै खुलुमबाय थांदों। Bro, kusa lama nang na. Nai. Rut. Kusla. Oh. Oh, खुलुमबाय ha. खुलुमनाय सानसेना Oh, hai खोनो. Oh, hai. खुलुमनाय खुलुमनाय Oh, hai. हाय Hai खोनो हो. होद हाय होबाबो गामिनि सिख्लाखौ हाय होला Oh, deh. खुलुमबाय. Eh, ma kada ke beri. Ya खुलुमबाय दा बुंदोब्रा. गाहोगोन दे नोंबो रोंबा. ओरै खालामदो नोंबो. खादाजोंनो र' दे माबायदि लानो मोजां खालामलाय Ready? 1 2 3 and action. दे Oh, खुलुमबाय खुलुमबाय जायासै Nang जिरायनानै खुलुमगोन ना गसंगोन? जिरायनानै जायो. जिरायनानै Oh, deh, Mbak kursi boleh. Action. अ खुलुमबाय आं बिदिनो खालामनोसै Bicara di sini tuh sering kan. Ready? Eri lo kena apa? 1 2 3 action. Jadi mana? माने आंखौ होनदों आरो ना आंलाय सोरखौ होनखो सानदों 1 2 3 and action. दे आनैसोखौसो नायना बुंनांगोन दा। मा नाम मोनलाय बेना? देंखो देंखो देंखो। आनैसो नै बिनि मुङा देंखो रेडि आनैसो नै बिनि मुङा देंखो। दासो गुवाहाटि सहरनिफ्राय फैदों दासो गुवाहाटि सहरनिफ्राय फैदों। Ebar mau deh. Ready? दासो गुवाहाटि फार्स्टनिफ्राय दासो गुवाहाटि सहरनिफ्राय मोनफैदों होनना फैदों होनना Montpellier. मोनफैदों Jangan kendor kan. दासो गुवाहाटि सहरनिफ्राय मोनफैदों Single. दासो गुवाहाटि सहरनिफ्राय मोनफैदों देलाय आं फरवार्ड खालामगोन देलाय 1 बेखौनो बुं 1 2 3 and action. दासो गुवाहाटि सहरनिफ्राय मोनफैदों। मोनसे प्रजेक्टनि खामानि जोंनियाव नायनाया आंनिया नायनांगौ दे नायफ्लांगोनलै Ma kana nanggo. 2 3 and एक्सन दासो गुवाहाटि सहरनिफ्राय मोनफैदों। मोनसे प्रजेक्ट action. मोनसे प्रजेक्टनि खामानिनि थाखाय फैदों। जोंनावनो साननैसो जाहोनावनो थागोन साननैसो जोंहानावनो थागोन रेडि साननैसो जोंहानावनो थागोन। आंनि बुंनो नामा बेखौ नामा बिदि बुंनाय लोगो लोगोनो थारमाने एसे मोनसे स्लाइडनि माबा जागोन सोर सासे ए खिथुनावसो थायो माथो मैगं खाग्राफोर एसे गोबाव दे नायहां माहां खालाम action. ला डाइरेक्ट मास्टार ला साथामखौबो थां आनैसोखौ बुंगोन साथामखौबो डाइरेक्ट मास्टार ला थां आनैसो दुगैना लादो आरो नों दा देंखोनो साहा फुदुंना लांदो दे नों ओरै फैदो पजिशन थां थां आनैसो लाहार फाहार खालामदों माबा आरो जायो नै नों दा देंखोनो साहा फुदुंना लाबो दे। जागोन दे आयं Idi. थांदो आमाय देलाय Idi. थां आनैसो दुगैना लादो आरो नै नों दा देंखोनो साहा फुदुंना लाबो दे। जागोन दे आमाय थांदो अंदर घुस के शटखौनो एक्ट्रेस रेडी एक्शन थां आनैसो दुगैना लादो आरो नै नों दा देंखोनो साहा फुदुंना लाबो दे। सेंग्रा मानसिखायनो जोंना थां आनैसो दुगैना लादो आरो नै नों दा देंखोनो साहा फुदुंना लाबो दे। 1 2 3 and action. थां आयं नोंबो एसे फ्रेस जाना लादो। जागोन दे आयं दे आयं दे। थांदो आंनि बियानैखौलाय लानासो खारगोन नङा र' बेलाय